আমি 300 কোটি টাকা জমা থৈ আহিছো সরকার কেলেংকারিকে मा होनोमोनलाय দুর্নীতি পয়সা এগুলা সব দুর্নীতির পয়সা সব বিলাই আছে একটু লয় ফেলে খাই ফেলে থাক ভোট দিয়া মনে নাঙ্গলে দিবি খাবার লাগে তার পয়সা তার নিজের পয়সা নয় তো হয়তো কেলেংকারির পয়সা হে দুর্নীতির পয়সা হে তার নিজের পয়সা নয় খাবো লাগে লোভ লাগে এতো তার নিজের পয়সা নয় এই কেলেংকারির পয়সা बिटिआरनि एगेन्स्टआव बुंबा जोंहाबो देहावनाङो आबसुआबो देहावनांगोन सोरबा रन्जन दैमारियाबो देहावनांगोन सोरबा धीरेनाबो देहावनांगोन सोरबा सावरायग्राबो देहावनांगोन नङा होमबा बे गासिनिबो बेयाव थै आरो जिउनि बेसेन दं बेयावहाय ओंखायनो आं दिनै खावलायदों जोङो हाग्रामानि एगेन्स्टआव मालाबा नङामोन 2500 सिजफायार खालामनायनि उनाव बिथांजोंनो जों सिगां गोरोबग्रोदोंमोन 2006 सनाव जों बिथांखौनो हेल्प खालामदोंमोन एसेम्बलि इलेक्सनाव बिनि उनाव देरहाखांनायनि उनाव सरकार थानायनि उनाव जोंखौ जेरैबायदि जोगारबाय जेरैबायदि नासयबाय जेरैबायदि बुसोमबाय बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ गासिबो नुदों दिनै बिटिआर जानायनि उनाव जों गोरोबदों गासिबखौबो जों गोरोबदों गासिबो गावनि मानसि होनानै गासिबो संग्रामि दल होनानै खाहा बे आउट अफ माने दिनै बिटिसिआव थानाय मानसिफोरनि थाखायबो बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिल जाग्रा बिग्रा बिथांमोनखौबो जों लिंहरदों सागान होदों सिगनेचार होदों नाथाय दिनै बिथाङा गावनो गभर्नमेन्ट जानानै मानो बे बिटिआरनि एगेन्स्टआव मानो खोथा बुंबाय थादों दिनै बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां आरो जोंनि थाखाय बिराद साननो गोनां बे रायजो दिनैहाय सागान होगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिभिन्न पदआव थानाय माखासे मानसिफोरा दिनै इउपिपिएलआव जगदान खालामबाय आरो जों दिनै एनडिपिपिआबो दा बावैनो जोङो सावरायनानै जोंनि गेजेराव जोंनि आफादखौ जोङो भंग खालामसै डिसबेन्ड खालामसै आरो एनडिपिपिजों लोगोसे बिभिन्न दिनै एनडिपि आरो मोनथाम दंबावो बिथांमोनखौबो आं दिनै इउपिपिएल मन्चनिफ्राय आङो आह्वान खालामदों खावलायहरदों नोंथांमोनाबो बिटिआरनि सक्तिनि दफाफोरखौ आखरे आखरे फालन खालामनो थाखाय बर' रायजो राजानि साननाय हनायखौ सम्पुर्ण खालामनो जुदि नाजानाय जुदि दङब्ला नोंथांमोना थाबैनो इउपिपिएलआव जगदान खालामनाया मोजां जागोन मानो होनोब्ला हाग्रामा बिथांनि दैदेननाय बिपिएफआ जोंखौ राजनितिनि नामाव राजनिति खालामगोन जोंखौ बायलाय फानलाय खालामगोन जोंखौ जोगारगोन जोंखौ नासयगोन किन्तु इउपिपिएल बिथांमोना जों जोगारा नासया बेनिखायनो जों दिनै बिश्वास दुर्बिश्वास आत्मबिश्वास जे नोंथांमोनाबो जेसेबांखिनि एनडिपि दं एनडिपि माने रन्जन दैमारि दिनै बा बिभिन्न एनडिपि एस दङ दिनै माने धीरेननि ग्रुपआव माखासे दं गासैबो एनडिपिआ दा बावैनो फैनानै नोंथांमोना बिटिआरनि जौगानायनि सार्थआव बर' रायजो राजानि जौगानायनि सार्थआव मुंख्लंफोरनि थै बावनायनि मुल्यखौ जाफुंहोनांगौनि सार्थआव जेन फैबाय थानाय दिनाव जेन इउपिपिएलजों सहयोग खालामनो नोंथांमोना खामानि मावफैयो जोंजों संग्रामि दल हिसाबै एखे लोगोसे थाफैयो बेखिनिखौ आङो खावलायबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना जे जोंखौ दिनैसिमहालागै माने सुक्ति खालामखांनायनि उनावबो जोंखौ हाजासे दिनै माने बिहोमा होदों दिनै इनकारेज होदों दिनै गोसोआव बोलो होदों आरो जोंखौ जाहोबोबाय लोंहोबोबाय आरो जोंखौ फैबाय थानाय दिनाव बिटिआरनि सक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव जेन हेफाजाब होयो नोंथांमोननि सहयोग होयो राजनिति भाबै जोंनो माने खेमथा होयो सासननि भार होयो बेखिनिखौ आं खावलायनानै आंनि बिबुंथियानो फोजोबनाय जाबाय जय इउपिपिएलनि थेंक इउ प्रमोदे কি চুক্তি কৰি আনিছে যিসকল মানুহে সরকারি মাটি বা একশনীয়া মাটি বা যিকোনো সরকারি মাটিত যিসকল আছে এই সকলে ইলিগেল বুলি উচ্ছেদ কৰিব লাগে বুলি প্ৰমোদ বড়োৱে চুক্তি কৰি আনিছে বিটিআৰত কিন্তু আমি কৈছো উচ্ছেদ কৰিব নোৱাৰিব আমি ফাটাহে দিব আমি সরকারত নাথাকা মানুহে কেনেকৈ উচ্ছেদ কৰিব পাৰিব আমি মাটিৰ পাট্টা দিব উল্টা কৰিবলৈ অশান্তি এইটোই পৰিৱৰ্তন কিন্তু নোৱাৰিব অশান্তি কৰিবলৈ চুক্তি কৰি আনিছে বিটিআৰত কেলেংকাৰিকে मा होनोमोनलाय দুর্নীতির পয়সা এগুলা সব দুর্নীতির পয়সা আমাক বিজেপিৰ লগত থকা বুলি এনডিএৰ লগত থকা বুলি বিপিএফে মাইনৰিটি ভোটটো লোৱাত বহুত সহজ হৈছিলে আৰু তেখেতসকলে সেইটোকে বেছিকৈ গুৰুত্ব দিছিলে যে যিহেতু ইউপিপিএল এনডিএৰ লগত আছে এই ইলেকশ্যনটো বেলেগে বেলেগে খেলিছে যদিও এনডিএৰ লগত আছে আৰু সেইকাৰণে তেখেতসকলে ক'লে যে আমি এনডিএ বিৰোধী মুখ্যমন্ত্ৰী বিৰোধী তেনেকুৱা বিভিন্ন কথা কৈ পেলাই মাইনৰিটিৰ ভোটটো লৈ পেলাই তেখেতসকলে জিকিছে আমি নাজানে ভাবিছো কি গুণ্ডা কৰিব আমি ডাবল গুণ্ডা কৰি খাম একো খাম নাই তাৰ মুখেদি প্ৰেক্টিকেল মানুহ নহয়